Tejoto o amcani rangsakni okra chakra rokto ani khulumu yaparo tini jingo jagao bubagrani hamjakmani mari hisabe oro rignai tei khutung rok sing dinahini phailajak sini wansukmung bubagrani naharmung kaisano o hani busarokno hani malik rokno oroni Bharoto jehetu जों दङ भारतनि संबिधाननि बिसिंथि जत मानथाय सकथाय बुइ हायखायनो अ हानि बुसारकबो मानानि उंथुं आबोनो चिनि महाराजनि नाहारमु चिनि जरा तिप्रासा जों अ हानि ओरिजिनल मालिक आबो जों जतनो सायमोन तो ओरिजिनल मालिक उंथानो गोबां मानथाय सकथायो जों बुइबाय नरतागै दंखा Sini bu borong genang iya normal saran ni cai tokha borong agi jut amalon bahagai tirprahani tiprasar no te o amcayo bahagai samung kailangka kecung botabuk mucungo tabuk ni generation borong hagai no samung kainani piaba sungno samung kainnya tani kebang ma jaga no kebeng mung tongui tong ke o kebeng mung ni hoite yakak na bagui no जों जत तिप्रासारक थानसा मांनाय जों सिमना आमचानि लुकुरक तो मोटामोटी जों दाबो थानसा न गावबोनो चिनि बुबाग्रा नरक सिमनानि लुकुरक तो थानसा न ते बनो लगी बरि दङबा बरक नबो आनि हामजाकमानि मारि कायसा रिदि गा अबनो तिनि बिनि हामजाकमानि मारि न जों रिनाय Kecing saimano joto lukurogno joto boromunisho hisabe asai faikai joto no wansugo mane जों निजिनि बायथां निजिनि नुखुं गाहाम गोरों थंनानि बोसा बोतैनो डेभलपमेन्ट खायनानि एलाका नो नायथावथावखाय गोसां थावथावखाय थंनानि आबो जतो बरनो मुजुङो के अ संसारनि नियम न तो के पाल्तो गुमैया Asai kan kai waisa जों जतनो o hano yakarna nangnai ke o hano जों yakarya sani jai mansa nijini baithangni bagui to khlainai no abuni logi logi chini bosa butui chini busung rokni bagui bo जों kisase khlaide klang thangmana abono जों ma chaitok layo ge bubagrani chaitok mung bo mo haino tirprahani tiprasa o hani busarokno je অধিকার এগো যে মানতাই সপ্তাহে মানা তংমানি আবো जों যে মায়া ngui tongmani amono je sakaifano जों थानसाkai tongui chini অধিকার no chini manthai no जों मान हालरायनाय बे chini manthai गोबां मानो tongo sana thangkai abo sakangkai to गोबां मा पॉइंट साना नांगौ किन्तु आबरक तिनि ओ जागाव आसुक साजागनाया हायफानो कयेकटा पॉइंट ले आं सानानै मुचुङो आमो हंkai जों अ हानि मालिक ना नांगौ जे सकाइफानो Gay tabuk nong ni kawas sungi no mano atau prosno asain mano sing tabuk ke oh hani malik ya tiba ni sing joto no oh hani malik no kintu salsa emon khainai nung je oh hani malik amoni proman tamu hin singjak puru sing chini thani kai kem ni thani pano aboni uttor tonglak proman tamu hin singjak puru tabu ang bishoketu de borma nini nungje nung baithang je brishoke de borma amuni proman tamo nka anthane I card tong voter I card ani bumung ani babuni bumung ani address ajagao sijak tong same chini bike rok gari rok te auto rok phanang khata sing bike ni malik gari ni malik ngai bogyago a gari ni a bike ni malik ni registration tong Karon pulis basing jaga oboje nini bike oboje nini gari oboni nintam proman tongba okay sengapa registration kari ma punugo iko mo ani malik ani bumung bai same omo haino jepuru sung sungjagano je obo ninjen nok tangi tongmani nok thai nin babu song tang kalangkha tabuk sung tongui tongo chini busabuti rok nini busabuti rok tongui thangano nini busu rok tongano omoni khai nini kuno proman de tongsa hin singpuru apru sing tam uttori nai belai keno wana ma chingcha
তে বেলাইখানে ইম্পর্টেন্ট প্রশ্ন কিন্তু আমনি বাকি जों केबो त्रिपुरा हानि कोनो कुंथाय बारा আমনি बाकी केबो वानसु गया কিন্তু बुबाग्रा कुथुकै वानसुगै ओ हानि बुसारकनो हानि अधिकार मारिनाय हिनि केन्द्र सरकार बाय त्रिपुरा सरकार बाय जे नीतिफ्रा मथाबाय खायै चुक्ति खायगा ओ हानि बुसारकनो हानि मालिक मा सनाबनाय हिनि कारण तांगैके तांगनारनो जुदि आं सोंखांखाय नरनि खरंनि बुसुंनि नोंनि नखुंनि निनि हानि प्रमाण खरं बुसुंनि दं हिनसिके अर जतन सानाय करै तो तंबाय केबनि तो तंबाय बाक्सा किजा गोनां रौनिकै तंगैफान मानो কিন্তু চিনি ত্রিপুরা সার বুসুলে गोनां बांबा 100 जन 2 जन 3 जन आमसिंनो के नायदि वानसुगै जे मानै चिंबा चिनि भोटार आइ कार्ड दक आबो जों थैफामै परे चिनि लगी ते थांनिबो लाभ गरै तंगै तरिबो कुनु लाभ गरै आन बाबु थैजाका ताक आन बाबुनि भोटार आइ कार्ड तंहि चिन्ताम लाबुनो दंसा कुन लाभ गरै কিন্তু बाबु थैथामानि यागुलो बाबुनि जागा जुदि जोंनो रि कलांजाक तंखाखै आबखा आनि तंगरबाय बाबुनि बाइक तंखाखै बाबु थैथामायका माने बाबु थैका उनका बाइक 20 বছর পরে के पाइका आबुन परे आ बाइक आनि लगी थांगिया कोनो माने चिनि लगी थांगिए কিন্তু निनि बोसा बुतै रंनि भबिष्यतनि बागै जों जे कायसे खाति कलांमानि आबुंखै ओ हानो जों चिनि सानना नांनै तांगै चिनि सानना नांनायकै जों ओ हानि अरिजिनेल मालिक কিন্তু नोंथांनादि इ चिनि साबजुनाल चेयारमेन परितु संपारनि परे आयां मेला मालाय केना सुन्दर दिला रगो ब्रह्मकुंड रगो आरो जे तंगै तंनाय बरनो थांसंनायला नों जे ओ हावा तंगो निनि नक तांजा निनि हानि प्रमाण पत्र रे तंका बंथानिके जतन थादे नों माननाय ओंखाय चिंखाय ओ हानि बोसानि ओ हानि मालिक रखै तांगै गरै ए आबनो चिनि बुबाग्रा वानसुगो ओ हानि मालिक रक आसकै सरल आसकै सुजा हाइन तंलाय जाओ ओंखाय ताबुक तो चिनि बयस 45 46 तंबायखा ते 50 বছর পরে जों तो हावते तंलांगला आबुनि परे साब तंना खलाय चिनि बोसारक चिनि बुतै रक इका आगामी 50 বছরनि यागुलो जेफ्रु सरकार फायानो जे ओ हानि मालिक प्रमाण फुंदे इका चिनि बोसा बुतै रक बुसुरक प्रमाण फुनु मालिया आफुरका हिनजागानो थानि नों अरनि कुतुलदि ओ हानिया कारण नों अमनि प्रमाण फुनुमाय नों जे प्रमाण फुनुमानाय हानि म आनि हिनि नों प्रमाण फुनुमानाय बस मिसे तंमा तंनाय आफुरकाय जोंसो बांलादेशी हिनजाक तो तकुङै दंसियो गाबरनो केबो वानसु ग्यां साइमानो केबो फानो वानसु गे ताकुरो बुकुरो শুধু মহারাজ কুথুককে वानसुगै ओ हानि बोसारक अनेक कष्ट माननाय भबिष्यत आगामी 50-100 বছর बमो हाइजेंनो परिस्थिति आमनो वानसुगैनो बुबाग्रा चिनि दफानि बागै साबुं खायदों जोंनो बुजोगो खबरदार राजनीतिनि बागै पलिटिक्सनि बागै खरकसा बायते खरकसा तावालालायदि धर्मनि बागै खरकसा तावालालायदि जों जदिनो चिनि मानथाय माननानैकै जों थानसामा तंनाय तांगै मा तंनाय आलादा तंखाय माया दिबा प्रश्न दंगो आलादा तंबो मानबले तांगै थानसामा आंनायकै जों दाबो राजतंत्र रैखा चिनि त्रिपुराव गणतंत्र दंगो बुट मारियो बुट रैखा हंकै जे बर गोबां बनो शासन खायो इंगा जे शासन खायनाय बनो एलाकानि दफानि जतनि बागैनो मानायखौल इंगा निनि दफानि बागै चिन्ता खाया बर रगनि थानि जदि बुट खलायो सिनि बुट मागना थांखांकै सिनि बोसा बुतैरनि भबिष्यत बाहाय इंनाय आबो जों तो किसि साले वानसुना रंखाबलेना किताबनि बागै जों 5000 10,000 वाक टक पुन बेदक जामा बायदा सिनि बोसा बबनि सिनि बुसुरंनि भबिष्यतनो जों बयनि यागाव याफारि सिनायबा हायनि बागैनो जों दिनि रिगनाय खोथों बांना हिनपानो अ कक किसि सारक नरबाय जों शेर माखायो कक मा बागगो चिनि बुबाग्रा नायो तिप्रा सारकनो रां गोबां रिनानि किन्तु गोजारो तामु केन्द्र सरकारनि तो रिरहरो रां जत माथा पिसु हिसाब खायाखैनो बाजेट सिनामो प्रत्येक बछर बाजेट सिनामो इको दाखलाय ताबु फेब्रुवारि मार्च बाजेट सेशन उङै थाका अलरेडी बजाका बो राज्य बुसुक रां रहनानि बरक माथा पिसु बुसुक खलाय आ जे निनि बागै बाजेट खलायजा रमदि चिनर बरक
মাথা পিছু 1000 কেন্দ্র সরকার 1000 খানি রাংরি রহর কিন্তু চিনি এডিসি হাইগেবে চিনি ও কাটাসরা ফাইসো কয়পুরকাই আই 1000 বড়গ 100 টাকা সিংই থাঙ্গো তাঙ্গৈ গোসাरो साखनि गोबांमा आ साखनि ता थेपादि हिनि बुबाग्रा सावो डाइरेक्ट चिनि एडिसिओ रहसिरे तिप्रासारनो डाइरेक्ट चिनि काटासरा रहदे 1000 जोंमाना जात तागाबो गोसारो साखनि गोनां जातखे रहनायबा हिनि बुबाग्रा दाबि खायतं आबनो डाइरेक्ट फान्डिं आबनो डाइरेक्ट चिनि जोंनो रां रहरदि बिका स्राय ब्लेना ओ जागाबो ते कुनु kokoi mokoi kai sanani kunu krei ngen norok bai je जों o jaga kok salai tongmani sing tam kok no salai to tam basa bai kok sai tong kok borok bai e kok borok nge chini basa chini kok mani kok o kok borok nung bai ang salai jese bujilayo ang tak oro jodi engraji bai অথবা হিন্দি bai অথবা বাংলা bai jodi ang no kok sai tong hangkai norok joto bujigla khamu kampe heno chini তাবো পরে নাই জুগ্র ওয়ান নি সিমি ইউনিভার্সিটি জরা কক বরক সাবজেক্ট দङ ও কক বরক সাবজেক্ট নব সুনো এ বি সি ডি রোমান স্ক্রিপ্ট বাই সিরিডি যাতে তাবুক চিনি মাধ্যমিক রিনাই রক 12 রিনাই রক কক বরক ন রোমান স্ক্রিপ্ট বাই সইনো 199 নাম্বার মান দङ বলে গাবন নগুই মকল মানে খাস হইয়া তাবুকনি খা রয় জাগো थाङै तिफ्रा सारक आसक नाम्बार मानानै नां बिका आ जागारो बरंनि खाकयमु आबनो बांला बाय सिरिउइ 170 माने जा खायनानि बंनि टारगेट बिका आ जागा चिनि बरक रकबो राजनीतिनो हामजागलायै बंनि आ चालक गलाय थांबायो गाबनि बागै चिनि दाबि दङो चिनि कक बरनो रोमान स्क्रिप्ट बाय दाकि खलाय दिदि आबरक सेबले चिनि बुबाग्रा नाहारबु अरो बर बुइनि दफानि बिरुद्धे बुइनि जातिनि बिरुद्धे बुबाग्रा कक साकबा साया শুধু চিনি দফানো বানচিরি নানি বাগै जों सामुं खायतंगो आमसिक सिताखुरो बुखुरो आमसिक ओ सिम्पल कয়েকটা पॉइंट आबरनो जों मुइतो माननारनाय ताकलाय एडिसि चंगमारि फायतंगो ओ चंगमारिओ जुदि केबो चिनर बुबाग्रानि बदल बादे गुबुननि राजनीतिक बदल फायै जुदि बुथ सानपाय गागे जों बरनो खुलुमुइ मा सानाय खबरदार ता फायजाबा सिरि कारण नरक चिनि रोमान स्क्रिप्ट नबो सपोर्ट खाया डाइरेक्ट फंडिंग नबो नरक सपोर्ट खाया चिनि हानो रिनानि बागै नरक सपोर्ट खाया नरक चिनि तिप्रासा एरिया ता फायदि जे जागाव थाङै नरक बुइनि दफानो सुबाना मुसुङै सामुं खायतं आरो नरक गलायतं दिनि जों बरनो साइमा रहरनाय आबसुंनं सिदं ताखुरो बुखुरो चिनि तेबो प्रग्राम दङ मणिपुरे जों नतन बाजारावबो रिगनाय रक बागैनाय गाय नरक काहाम ग्रुं दंबायदि आमसुंनो थानसा दंबायदि बुबाग्रा आयुग लक्थुं तिप्रासा दफा आयुग लक्थुं जतन हामबाय।